Hello logofer, back to my channel. नोंथांमोनखौ आंनि बे enjoy vlogger channel बयखौबो welcome खालामबाय. So दायो जोङो दंफैयो Shoranur junction rail stationआव दंफैयो. बेनिफ्राय जोङो थांगोन कलिकतनिफ्राय आरोबाव मा जायगायाव थांनाय जायो स नोंथांमोना नायलांब्लानो जाबाय. ओमफ्राय जोंना बिथाङा आंखौ लांफैदों नै ओमफ्राय आंनि केबखौ लाना होबाय ओमफ्राय रागा जोंदों आंखौ हरना गुरना लांफैनांनायनि ओमफ्राय जोङो दायो रागा जोंबालाय मा खालामबावनो स दायो जोङो थांसिगोन. बेनिफ्राय जोंना ट्रेना दुइथा जानायजों लोगोसे जोङो गाखोगोन लोगोफोर. स माबायदि अबस्थायाव गाखोनांलाङो माने ससेल' नालाय जायगा मोनो मोना बेखौ बुंनो हाया. ओमफ्राय जोङो दा शरणुर जंक्शन प्लेटफर्मावहाय दङ. ओमफ्राय जोङो दसे उनावहाय थांसिगोन. स बिदिब्ला नायलांबाय थाब्लानो जाबाय ना मा होनो लोगोफोर. चलो लेट्स गो. नै जोंनि आसोला राजोनो आंखौ लांफैनायनि थांसिगोन लोगोफोर. रेल स्टेशनाव दंफैयो नै हरजों हरनो फैबाय ओमफ्राय गाखोसिगोन. स नायलांबाय लोगोफोर. ओमफ्राय नै बेगा जा गिदिर गिदिर बोरायाबो होबाय ओमफ्राय आंबो मोनसे लाबाय बोराया मोननै लाबाय. ओमफ्राय गोजौआव थिखिनो उसुबिदाखाय लिफ्टजों थांनोसै. स नायलांबाय थादो लोगोफोर ना मा होनो. गाखोनोसै. बाय बाय लोगोफोर. क्रस येस होबाय. आयौ मायबा स्पिड बोखोखो मोनफैबायबो नै. स गेवबाय ओंखारबाय. फैद' आं हमफिनबावनोसै. माथो फासुल गगौ खालामा होखो आंखौलाय बा आथिङा नै सायो. आङो थाबायनो हाया बा खानाया गोरलै बिबारफोरनि खादों. बोराया आंखौ बिदि खानाय खानानै फैनो थिनदों ओंखायनो खाना फैदों आं. नों खानो थिनदोंमोन नामा आंखौ खानायखौ बिदि? बबेयाव थांनो नागिरदों? बबेयाव थांनो नागिरदों? बबेयाव थाङो? बबेयाव थाङो? दादैबो सिनजायाखै नै हिनजावा आलादा थानानै लबोसैना दादैबो सिनजायाखै जोंनि बाबुखौलाय नै बै हौवाया मेगन सालांबायमोन. नुनानैहाय नेथ'दों दसे रेस्ट लादों नै सिब्रमा गारिया. स लोगोफोर दसे रेस्ट लाफैबाय. बेनिफ्राय बोराया उन्दुगासिनो दं हनै मोनबाय बेबो आंबो दुगैनानै लाबाय. बेनिफ्राय बोराया आंखौ गारि थिखोनानै हरसिगोन. बेनिफ्राय आङो थांसिगोन. बेनिफ्राय आङो रेस्ट लाहैसिगोन. बेनिफ्राय आङो साननै सानथामनि उनावसो आं डिउटि मावगोन आरोना. साननै सानथामाव आङो नोंथांमोनजों ब्लगाव फैबाय थाथ'नोसै लोगोफोर. ओमफ्रायो दायो जों थांसिगोन. दायो जोङो रुमाव दङ. ओमफ्रायो बेनिफ्राय बोराया आंखौ गारियाव थिखोना हरसिगोन. बोराया गावनि जायगायाव थांसिगोन. बुरैयाबो गावनि जायगायाव थांसिगोन आरोना. ओमफ्रायो बोरायना दाबसे आंना दाबसे जासिगोन आरो माने लामा गेजेराव बेहा ओरै थांसिगोन आंहा ओरै थांसिगोन माने गावस्रालायसिगोन आरोना लोगोफोर. स नोंथांमोना थिखोना